kasih. Lanai, nensur kau juga bimari pada, dari bimari lagi. Kasih makosah, gosok lanai, kasih kau bimari pada pulang gerak, dari bimari lagi lagi. Pada setiap kebenaran. Nini nama mana? Ang nama Zoenti Bro.
निफ्राय नों बबेनिफ्राय आं सनापुरनि सनापुरनि नों खृष्टानखा काथलिक आं खृष्टान बेनिफ्राय नों जेब्ला बे नोंजों बे नुजानाया जिसु ख्रीष्ट क्रुसाव जानाय बायदि मोननाय थै बोहैनाय बे नुनायखौ नोङो बबे समाव नुवामोन माब्ला नुवामोन दानिसो नुदोंमोन एसे आगोलाव आं बिबाय थानायाव दानिसो आगोलाव नुदोंमोन बिबाय थानायाव नों मा फैबाय थादों आं जितिया मा होनो बुलि बावनानै थांनानै निजिनि सेराव जहैबा हान्थु फरायनानै इसोरनो आरज गाबबा आखाया हारसिंनो आंनिया थांबाय थादों माबायदि थांनाय आं निजिखौनो मिथिया ओमफ्राय खालि इसोर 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 होननो लुबैबाय थानाय जादों आरो नों जिसुखौ नुनो मोनदों औ आं नुनो मोनदों जिसुखौ नों नुदों औ आं नुदों माबादि नुदों इदिनो क्रुसाव बिराद बियो जेरै क्रुसाव जोथाब जानानै इनि मोदोमफ्रा थैबा सावो सायो इनि जेरै गस्लाखौ गासैना होयो फ्रां फ्रां मोनो बिदि आंबो मोनदों जिसुनि बायदि क्रुसाव होदों नों दुखु सैनायखौ मोनदों बेनिखायनो नों इसोरनियाव सैदो दुखु सैदो सैदो आरो देरहागोन बेनिखायनो जोङो जिसुनि दुखु सैनायखौ मोनदों बेनिखायनो जोंनि पापनि थाखाय जिसुआ दाबो दुखु सैगासिनो दं बेनिखायनो गोसो सोलायनो थिनदों जों बिनि थाखाय इसोरखौ हामबायदों हामबाय आफा हामबाय जिसु हामबाय गोथार जिउ हामबाय आइ मारियाम हालेलुया हालेलुया आखाइ खबदो